लोगोफोर दिनैनि भिडिअआ आलदा रोखोमनि जागोन। दा बेनो जायगोन प्रमद बर' बिथांखौ लानानै माखासे खोथा सावरायगोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दा जेब्ला बै समाव प्रमद बर' बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्टमोन, बे समाव जोंनि समग्र बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफोरनो बिथाङा बिराद गिदिर गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन। नंखाय फोलानाय रावजों जोंनि बर' रायजो राजाफोरखौ बिराद गिदिर गिदिर सिमां नुबोदोंमोन आरो मा नङा होमबा। दा दिनै रायजो राजाफ्रा बै फोलानाय बे नंखाय समायखिराखौनो दिनै जोंनि समग्र आइ आफा रायजो राजाफ्रा फोथायदोंमोन। दा फोथायनानै मा जादोंमोन, गोजावग्लाबायदोंमोन। ओरै गोजावलाय ओरै गोजावलाय ओरै गोजावलाय गोजावदोंमोन रायजो राजाफ्रा नङा होमबा। बै दैबानायाव दाखोर दाला बेंफोर बेंलाफोर गोजावनायफोर बायदि, खोस्लिफानाफोर गोजावनायफोर बायदि ओरै गोजावलाय ओरै गोजावलाय ओरै गोजावलाय नङा होमबा, गोजावदोंमोन। आरो बिराद गिदिर गिदिर सिमां नुदोंमोन जोंनि आइ आफा रायजो राजाफ्राबो नंथारगौ साननानै नङा होमबा। दा दिनै मा मोनखो, आं दिनै बेखौसो सोंनो लुबैदों आइ आफा रायजो राजाफोरनाव। दिनै बै समनि थगायनाय रावफोरखौनो लानानै जोंनि रायजो राजाफ्रा बिराद गिदिर गिदिर सिमां मिजिं सुजुदोंमोन नङा होमब्ला। गां गैयाब्लाबो जोंनि रायजो राजाफ्राबो दिनै बिरनो नागिरदोंमोन बै अख्रांफ्राव हामारसिगोन नामा साननानै नङा होमबा। रायजोफोर नोंथांमोना गाज्रि दामोन, आं नोंगौ खोथाखौसो बुङो। दा दिनैनि दिनाव आं बेखौसो सोंनो लुबैदों रायजोफोर, बै समाव बिथांमोनहा घरे घरे साख्रि होनो होनदोंमोन, 1 भट 1 जब होनदोंमोन। दा रायजो राजाफ्रा साख्रि मोनमारखोना मोनमारदा, आं बेखौसो दिनै सोंनो लुबैदों। दा नोंथांमोना जुदि साख्रिखौ मोनाखैबा दिनैनि दिनाव मानो साख्रिखौ मोनाखै सोंनो रोंनांसिगोन बै प्रमद बर' बिथांनाव नङा होमबा। सम फैबाय, बिथांमोना दिनै फैयै फैयै फैनानै 4 बोसोर दिनै सरकार सालायगासिनो दं। दिनै नोंथांमोना सोंदो, नोंथांमोननि मोननांगौखौ बिदो। दिनैनि दिनाव नोंथांमोननो बै समाव बिथाङा मा मा होननानै खोथा होआमोन, मा प्रतिश्रुति होआमोन बिथाङा, दिनै नोंथांमोना सोंदो। आरो नोंथांमोननि मोननांगौ मोन्थायखौ दिनै बिनानै लादो, नङाबा सेस। दा रायजोफोर दिनैनि दिनाव बिथांमोनहा जाहैबाय थगायनायनि मास्टार। बिथांमोना थगायनायखौ बिराद मोजां मोनो आरो। दा बिथांमोननि प्रजेक्टआनो जाहैबाय थगायनाय, रायजो राजाफोरखौ थगायनानै नंगौ सानहोनाय, परेसान बानायनाय आरो। थारसारा जेबो गैया रायजोफोर, बेखौ नोंथांमोना गोसोआव ला मोजाङै। बिथांमोना बिदिनो बिराद गिदिर गिदिर आसा होयो, एकदम थगायजोबो आरो ओरैबायदि। दा बेफोरबायदिनो आसाखौ लानानै दिनै रायजो राजाफ्रा मा जायो नंगौ सानो। बै बिफांनि मोफौखौ हायाव थानानै भाग राननाय बायदि खालामो रायजो राजाफ्रा फोथायब्रेनानै। दा उनावहाय जेब्लानाखि बै बिफांखौ दानफायो, मालाय मोफौआ बारजुमनानै ज्राव खारलांबाय। दा बबाव मोनलायखो बे मोफौखौ। दा दिनैनि दिनाव बिदिनो बिथांमोनहा ओरैबायदिल' आरो, खुनु जेबो गैया रायजोफोर। साननानै नाय नोंथांमोना, गावनि आखाइयाव फैसा गैया गारा मालायनो फैसा दाहार जासिनायसो बिसिना खोथाया। थारसारा जेबो गैया रायजोफोर। बिथांमोना आसाजोंनो फोजोबलाङो। बर'नि आसाखौ, रायजो राजानि आसाखौ बिथांमोना दिनै निरासा खालामजोबो आरो मा। दा दिनै बेखौनो सिन्था खालामनो रोंनांसिगौ रायजो राजाफ्रा। नाथाय दिनै आङो गुबुन UPPLफोरखौ जेनेबा बखियो, आरो गुबुनफ्राबो BPFखौ बखियो दिनैनि दिनाव। जाय पार्टिखौ जाय मोजां मोनो बै पार्टिया एसेबाबो दुखु मोनो नङा होमबा। दा अब्लाबो दिनैनि दिनाव आं खावलायनो लुबैदों, जाहाथे नोंथांमोना एसे उनफिननानै सिन्था खालाम, जोंनि नैबे परिस्थितिया मा जानो थांगासिनो दं। आं बेखौ नोंथांमोनखौ एसेबाबो उनजों फासयनानै सिन्था खालामनानै नाहर, दिनैनि दिना मा जानो थांगासिनो दं। आं बेखौसो रायजो राजाफोरनो खावलायनो लुबैदों। नाथाय दिनैनि दिनाव रायजो राजाफोर बेफोर भिडिअखौ नुयोबा बिथाङा दिनै दुखु मोनगोन नङा होमब्ला। दुखु मोननानै लाब गैया।
नोंथाङाबो एसे सिन्था खालामदो प्रमद बन्धु दानि परिस्थितिफोरखौ नुनानै नङा होमबा। दा दिनै आं बेखौनो बुंगोन नैबे बिटिसिआव जेसेबां दिनसिम प्रमद बर'जों सालायजानाय मानि बै हेमन्त बिश्व शर्माजों फुथुला बायदि गेलेहोजानाय फुथुला बायदि मोसाहोजानाय मानि अमा हालौनायाव सैमा गाग्लिनाय सरकारा थाबाय थागोन बे दिनसिमहालागै जोंनि बर' रायजो राजाफ्रा जेबो उन्नति जानाय नङा रायजो राजाफोर बेखौ हले गोसोआव लाखा। दा दिनै बिथांमोना बबे खामानिखौ मावफुंखो बिथांमोनाथ' बै समाव बिराद गिदिर गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन नङा होमबा। दिनै बिथांमोना मा खामानिखौ मावफुंखो नङा होमबा। दिनै साख्रि बाख्रिनि बेलायाव हक दिनै मावनानै दांनानै जाग्रानि बेलायाव हक दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनो मा होखो। बिथांमोना बै समाव बुंदोंमोन मावरिया खावरिया मावनानै जाग्राफोरनो माबा मोनसे सुबिदा हो माबा मोनसे बिजनेस मावनो थाखाय माबा मोनसे सुबिदा राहा लामा खालामनानै हो होननानै बै समाव बिथाङा हब्रा हब्रा होनदोंमोन। दिनै बोरो रायजोफोर नोंथांमोना नुबाय। आरो दिनै बिथाङा बुंदोंमोन बै समाव सुइजारलेण्डनि खोथाखौ लानानै दिनै बिथाङा बिराद गिदिर गिदिर हब्रादोंमोन नङा होमबा। दिनै ओमफ्राय बबेयाव मा सुइजारलेण्ड नुखो रायजो राजा नोंथांमोन। दा जोंनि बर' रायजो राजाफ्रा नैबे समाव जुदि बुजिनो रोङाबा साननो रोङाब्ला खिन्थु फैगोन माखासे समाव जोंनि बर'नि जारिमिना बिराद गिथाव जानो थांगासिनो दं। माने हिस्ट'रिया बिराद गिथावजों लिरजानो थांगासिनो दं। रायजोफोर नोंथांमोना एसे सिरि मोननो नाजादो। दा बै समाव प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बिटिआरानो बिराद गिदिर बिराद गोजौखा जाहैदों मुङानो बिराद गिदिरखानो रायजोफोर नोंथांमोना इउटुबफ्राव माने थांनानै नाय नुगोन। आरो बिथाङा बुंदोंमोन बै समाव गाव मन्त्रि एमएलए एमपि बा गावबुरा जानो माने सोमावसाराखै जाहैदों। जेब्लानाखि सोमावसारनाया जोबगोन माने गामियाव फैनानै आइ आफाफोरजों रायजो जाफैगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। दिनै बिथाङा ससे समावनो हाखु दाखु एग्रिमेन्ट लाबोनानै मा जाखो ससे समावनो गावनि जेनाखि पर्टफलिय बेखौ रिजाइन होनानै दिनै हास्लाबलायै मा खालामखो गाहानै दा इलेक्सन दारायनानै दा जोंनि बिटिसिनि सिएम हाग्राबा महिलारिनि सियारावहासो सेनानै खावब' जिरायबाय जाहैदों। दा नुबाय रायजोफोर बेसेबां थगायसुला। दा रायजोफ्रा नुदोंना नुवाखै बिथाङा बै समाव बुंदोंमोन गावबुरा माबा सिएम माबा एमएलए टेमएलए जानो सोमावसाराखै। दा बिनि प्रुफखौ रायजोफ्रा नुदोंना नुवाखै एसे सिन्था खालामदो दिनैनि दिनाव। दा बिथाङा बै समाव बुंदोंमोन नङा होमबा रायजोफोर सुइजारलेण्ड बानायगोन जेब्लानाखि बिटिआरआ जायो। बिटिआर जानायनि 2 बोसोरनि उनाव खुनु सुइजारलेण्डआव थांनांला गोजा गोमो गोथां गाबजों मानि बे बिटिसिआवनो सुइजारलेण्ड जासिगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा। दा नोंथांमोना सुइजारलेण्डखौ नुबायना माब्लाबा प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डखौ नुवाखैब्ला नोंथाङा थांनानै नाय ओरैहाय दङ। दा दिनै बिथांमोना बिदिनो बिराद थगायो रायजोफोर। दा रायजो राजाफ्रा मालाबा मालाबा बिथांनि सुइजारलेण्डखौ नाय एकदम हारांगा हाथांगा दालां बायनाय हाब्रु दुब्रु लामा गाव गावनो लामा फाहामनानै लानांनाय ओरैबायदि मानि सुइजारलेण्ड आरो बिथांनाव मानि बे बिथांनि सुइजारलेण्डखौ नुबा मानि बयबो गोसोआव थागोन आरो खनसे नायबानो नङा होमबा रायजोफोर। दा दिनैहाय जों रायजो राजाफ्रा बिथांखौ दसेमालाय मा खालामनो हानो जेबो खालामनो हाला रायजोफ्रा नङा होमबा। दिनै बिथाङा बै समाव गां सुदोंमोन दा दिनै राबाय बिथाङा दा गावनो उदाङै बिरनो हाबाय आरो मा। दा बिनिखायनो जोंनि रायजो राजानि अननाय रायजो राजाखौ नांला बिथांनो। दा दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंगोन जोंनि बर' रायजो राजाफ्राबो बेफोरबायदि बांद्राय लब जानो नाङा। बिदि लबावनो दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा सेस जानोसै। नांगौनि बारा लब दाजा जेखौ मोनो बेखौल' हानहर मोनैखौ दा होननानै आलौनो नाङा मोना लाब गैया। बेखायनो आं दिनैनि दिनाव बुंदों नोंथांमोनखौ मानि बांद्राय गिदिर गिदिर सिमां नुनाया मानि खहानो। दा खोथायावनो दं रायजोफोर जथै लब थथै महा पाप होननाय गैया होमबा। मानि जेखौ मोनजायो बेखौनो जा जेखौ मोनजाया बेखौ दाजा। मानि जेखौ मोनहास'वो बेखौल' हानहर जेखौ मोनहस'वा बेखौ हानहरनो दानाजा। मानि बिराद गिदिर गिदिर सिमां नुनाया मानि फैमाल जायो दिनैनि दिनाव। दा थिग बिदिनो बांद्राय लबि जानो नाङा जे जिनिसखौ मोनगोन बेखौल'
मानि आसा खालामनांगौ आरो मा, ओमफ्राय जेखौ मोनो बेखौनो जानानै सिरि थानांगौ, होनबानो गोजोननाय दं, नङा होमबा? दा रायजोफोर, दिनैनि दिनाव जोङो सिन्था खालामनांगौनि सम। दा बिथांमोना दिनैनि दिनाव हा होनायनि नामाव हाखौ सेनानैसो लाफिनजोब्बाय जोंनि बर' रायजो राजाफोरनिफ्राय, नङा होमबा? बेसेबां लासिंसिं। बिनिखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायबाय, मानि बै मालायनि गोदै गोदै रावफोरखौ बा गोदै गोदै रावफ्राव मानि गोजावनो नांला नैबे जुगाव। मानि गाव गावसो सिन्था खालामनांसिगौ, मानि मोजां ना गाज्रि सिन्था खालामनांगोन नैबे दानि नैबे समफोरखौ। दा दिनैनि दिनाव मालायनि गिदिर गिदिर खोथाखौ लानानै गिदिर गिदिर सिमां नुयोब्ला मानि बेफोर गासिबो फैमालसो रायजो राजाफोर। मानि जेसेनो सिन्था खालामगोन मालायनि खोथाखौ लानानै, मानि बे गाव गावनि खर'आवबो टेनसन जायो, गोसो मोदोमनिबो टेनसन जायो, आरो टेनसन जाबा देहाफ्रा मानि लोरबां जायो, हामलाङो रायजो राजाफोर। बेखौनो आं बर' रायजो राजाफोरखौ गासिखौबो खावलायबाय दिनैनि दिनाव, मानि जाहाथे मालायनि गिदिर गिदिर सिमांफोरखौ लानानै मानि गाव गावबो गिदिर गिदिर सिमां नुनो नाङा आरो, नङाबा लासैनो जोबस्रांनायनि लामायाव फैयो। दा दिनै अनेक खोथा सावरायबाय रायजो राजा आइ आफाफोर। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव माबाफोर जुदि गोरोन्थि खोथा बुंफ्लांबायबा नोंथांमोना अननानै निमाहा होबानो जाबाय। दा दिनै बेखिनिजोंनो दिनैनि भिडिअ'खौ जेनेबा दोनथ'नाय जाबाय आरो लोगोफोर। थेंक इउ।